दिनैनि आयदा इसोरनियाव बासायजानाय। जों बे बासायजानायखौहाय दिनैहाय जों माबोरै मोननो हाखो होनोब्लाथाय जों मिथिनो हायो जिसुआ जोनोम जानानै बिनि मानसि हिसाबै थांनानै थानाय सम, बिनि उनाव बिनि थैनानैहाय बियो सानथामनि उनाव सिखांफिननायनि उनावहायसो जोंनि बे बासायजानाय होननायखौ जों मोननो हादों। बेनिखायनो जों बे बासायजानायखौ मोननोब्ला जों दिनै मा मावनो गोनां जों बेखौ एसे बाइबेलनिफ्राय जों नायगोन। बेनिखायनो इसोरा जोंखौ दिनैहाय मा लुबैदों? जों बे बासायजानायखौ जों मानसिनो होनो लुबैदों, आंनो होनो लुबैदों, नोंथांनो होनो लुबैदों। बेनिखायनो जों नायनि दिनैहाय बाइबेल भार्स, जों माथाइनि लिरनाय 11:22 सिरिखौ नायनि। मेथ्यु चेप्टार 11 भार्स 28 आं फरायनि। मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। बे गाहाम रावनि थाखाय आं इसोरनियाव गुसुं आरज खालामनि। जोंनि गोजौसिन थानाव थानाय सोरगिदिं गोथां आरो गोथार अनखोथार बिफायसोर नखरनि गावनि हामबायनायनि गिदिरथार अननाय आरो दयानि गेजेरजों बे गोथार सानाव न'खौ गाबज्रिनो बेनि गाहाम रावखौ जों सावरायलायनो बेखिनि मोजां समखौ मोनबाय प्रभुपा। आं पापिफोर प्रभुपा, आं समाया बे गोथार बिन्दोआव गसंनानै आंखौ नोंनि गाहाम बाथ्राखौ बुंनो थाखाय जि सायख'बाय बेनि थाखाय गाहाम बायनो प्रभुपा। दानि समखौ थायदों आंनि खुगा सालाय मेलेम गासैयावबो थाना हेफाजाब खालामगोन। बेबायदि आसा आरो बरसाजों जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ बे गुसुं आरज जिसुनिफ्राय आमेन। दिनैहाय संसाराव जों मानसि जानायखाय गोबां मानसियानो गोबां रंजानाय, गोबां मानसियानो मा गोजोननायखौ जों नागिरो आरो जोबनायावहाय जों मा बासायजानायखौ, जिउनि बासायजानायखौ जों लुबैयो। बेनिखायनो इसोरा जोंखौहाय गावनि बाइबेलावहाय बेबायदि मोजांथार रावजों जोंखौ खावलायदों, जोंखौ लिंदों। जों संसाराव मेङोब्लाबो, जों मावख्रुबोब्लाबो, मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, संसारनि गोबांथार दुखु जारला जों नाख्रेबजानायफोरखाय बेनिखायनो जोंखौ मा लिंदों? जों संसाराव सैनांदोंब्लाबो जोंखौ लिंदों, नोंसोरो आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन होननानै। माने अब्ला जों मिथिनो हायो मा जिरायनायनि थावनिया, जोंनि जिउनि गोजोननाय आरो सान्थिया मा जिसुनियावल' दङ, इसोरनियावल' दङ। बेनिखायनो जिबनाव जों साननानै नायनो बे इसोरनि मोनसे लिंनाय राव, जायनि थाखाय जिउआव जों दिनैहाय बासायजाबाय, गोजोननायखौ मोनबाय आरो मा रंजानायखौ मोननो हादों। जोंखौ जों दिनै संसाराव गोबांथार सैनांनायखाय, जों दिनैहाय गोबांथार भुगिनांनायखाय इसोरा बे गोदै रावजों गावनिहाय मा मोजां रावजों, नंगौ रावजों जोंखौ लिंदों। मा मावख्रुबग्राफोर, नोंसोरो बिबान गिलिर बाननायफोर, आंनियाव फै, नोंसोरो आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो होनना बुंदों। मानोना आङो सोद्रोमा आरो गुरै, आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन। मानोना आंनि जुंगाला बाननो गोरलै आरो नोंसोरनो आं बानहोगोन बिबाना रेजेंथार होनना बुंदों। जों संसारावहाय दिनैहाय जोंनि संसाराव बाननाय जुंगालफ्रा गिलिर, जोंनि मावनाय खामानिफ्रा मा सैनांनाय दुखु, गोबांथार खस्थ' सैनांनाय दङ। मा बेनिखायनो मा होनदों इसोरा गावनि थिननाय जि हुकुमफोर, नैबेखौ गावनि थिननाय जि मावनांगौ हाबाफोर बेखौ मावनो होदों। नोंसोरो आंनि जुंगालखौ बान, इसोरनि बिबानफोरखौ जोंखौ लानो थिनदों। आंनिफ्राय सोलोंदो। जिसुआ दे संसाराव जोनोम जानानै सोद्रोमा सासे मोजां मानसि हिसाबै बियो गावखौ सिनायथि होलांबाय ना। मानोना आं सोद्रोमा आरो गुरै होनना बुंदों। जों बुंनो गोनां गैया, जों बाइबेलाव जों नायब्ला नुयो, बा जों इसोरनि बै समनि फिरिखौ जों नाहरब्ला नुयोना, आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननायखौ मोनगोन होनना बुंदों। मानोना आंनि जुंगाला बाननो गोरलैथार आरो नोंसोरनो आङो बानहोगोन बिबाना रेजेंथार होनना बुंदों। अब्ला जों संसाराव थानाय समाव जों गोबां गिलिर जेंनाफोर, जुंगालफोरखौ जों बाननांगोन। बेनिखायनो बै जिउनि फारसे जों साननानै नायनो ना, जोंनि जिउआव जिउआवहाय जों मा इसोरनि होनाय रेजें जुंगालखौ जों बाननानै नायो। संसाराव दिनै जों बायदि जेंनाजों नाख्रेब जायाथों मानो, मा मेंग्लिलाङाथों मानो, मा नाथाय इसोरा दिनै अननायजों जों बयखौबो लिंहरदों गावनि रेजें बिबानखौ बानहोनो थाखाय आरो जिउनि बासायजानाय होनो थाखाय। नाथाय बे ओरैनो होनाय बासायजानायखौ जों मोननो थाखाय जोंनि मावनांगौ माखासे खामानिफोर दङ, जोंनि माखासे बिबानफोर दङ। बेनिखायनो जों गिबियाव जों मा खालामनांगोन? जिसुखौ बासायगिरि होननानै जों सिमान लानो हानांगोन। जों इसोरनि थिननाय बायदि मावनानैल'हाय जों जुदि इसोरखौ आंनि जिउनि बासायगिरि, आं इसोरनि गासै हुकुमखौ आं मानियो, मानसि दा सिथार, सिखाव दाखाव गासैखौबो मानियो, नाथाय जुदि आङो बेखौहाय आंनि जिउनि बासायगिरि होननानै आं जुदि गनायनानै लानो हायाब्ला, बेयावहाय जों जिउनि बासायजानायखौ जों मोननो हानाय नङा। रम चेप्टार 10 भार्स 9 आरो 10 बेबायदि बुङो, जिसुआनो फोरबु होननानै नोङो सिमान लाब्ला
आरो बिखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों होननानै फोथायब्ला नोङो बासायजागोन नांगौ। मानोना जोङो जोंनि फोथायनायजों इसोरजों धोरोमिया खालामजायो आरो सिमान लानायजों बासायजायो नांगौ। जों इसोरखौ जोंनि जिउनि बासायगिरि होननानै जों सिमान लाथारनांगोन, अब्लासो जों जिउनि बासायजानायखौ मोननो हागोन। बा नैथियाव मा जों बेखौ फोथायनांगोन। माबायदि फोथायनांगोन? जन चैप्टार 5 भार्स 24 जों नायब्ला नुयोना, आङो नंथारगौयै नोंसोरखौ होनो, जायहा आंनि बाथ्राखौ खोमा होनानै आंखौ थिनहरग्राखौ फोथायो, बिहा जोबनो गैयै गोथां दं। बियो बिस्तार खालामजानाय नङा, नाथाय बियो थैनायनिफ्राय गोथाङाव बारखाबाय नांदों। जिसुआनो इसोरनि थिनहरजानाय फिसाज्लामोन होननानै जों फोथायनांगोन। बेनिफ्राय थिनहरजानायाव जोङो नै 4 बालाब 10 सिरियाव जों नायब्ला नुयो मा पापनिफ्राय गहोजानायखौ बिजोंल' मोननो हायो। बेखौ नागारनानै जोंखौ पापनिफ्राय बासायनो हानाय गुबुन मुं संसाराव गैबावलिया होननांगौ। अब्ला जों बेखौबो जों फोथायनांगोन मा जिसुखौ नागारनानै जोंखौ बासायनो हाग्रा संसाराव गुबुन मुं जेबो गैलिया। जों दिनै संसाराव जोंबो सोंनो हागौ, जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय जोङो खाफाल गोनां, जों मिथिबाय मा जों बासायजानायखौ माबोरै मोननो हागौ। इसोरखौहाय जिसुखौहाय जोंनि बासायगिरि होननानै जों सिमान लाब्ला जोङो जोंनि बासायजानायखौ मोननो हायो। बेनिफ्राय जों इसोरखौनो जिसुखौनो जोंनि इसोर थिनहरजानाय फिसाज्ला होननानै जों फोथायोब्ला जों मा बासायजानायखौ मोननो हागौ ना। बेनिफ्राय मा जिसुल', केबल जिसुल' संसाराव आरो बिनिफ्राय गुबुन मुं रावबो गैया होनना बासायनो हाग्रा जिसुल' अब्लाबो जों बासायजानायखौ मोननो हायो। बेनि उनावहाय जोङो मा इसोरा जि अनो नैबेखौ फोथायनो हानांगोन। जोङो 3 नम्बरावहाय जों बेखौ लादों, इसोरा नोंखौ अनो आरो बे अननायखायनो नोंनि मिथिनायफोरखौ बा नोंनि हास्थायनायफोरखौ बियो मा नोंनो गोजोननाय होनो आरो नोंनि जिउआवहाय अराय समनि थाखाय रंजानायखौ होनो जोंखौ। बे अननायखाय बियो नैबेबायदि संसाराव जोनोम लाबाय। बेनिखायनो जों जेब्ला नुयोना, जोङो जन 3 आयदा सल'खौ जों साफ्रोमबो खुगायाव गोसोआव थायो। बेनिखायनो इसोरा दिनै अननायखाय गावनि फिसालाखौ जेरैखाय होबाय ना, नाथाय जोङो दिनैहाय जोंनि संसाराव जोंनि इसोरनि अननायखौ मोनब्लाबो, इसोरा जोंनि सायाव प्लानिं खालामदोंना जों मिथिखाब्लाबो, जोंनि सायाव गोजोननायखौ होनो नागिरब्लाबो जों दिनैहाय इसोरनिफ्राय गोजानाव जों आनज्रायनानै थाङो। अब्ला जों मा खालामनांगोन? जिउआवहाय जोंनि गोजोननायखौ मोनोब्ला ना, इसोरनिफ्राय अननायखौ मोनोब्ला, जों बासायजानायखौ मोनोब्ला, जों इसोरनिफ्राय गोजानाव थांनायनि सोलाय इसोरनि खाथियाव जों इसोरजों गफबनानै थाफैनांगोन। इसोरजों जों नांथाबनानै थानांगोन ना। बेनिफ्राय 4 नाम्बाराव आं लादों, जों इसोरनिफ्राय गोजानाव जालांबाय, बेनिखायनो जों बासायजानायखौ मोनोब्ला जों इसोरनि खाथियाव जों फैनो हानांगोन। माबोरै जों इसोरनिफ्राय गोजानाव जालांखो? जों जेब्ला बाइबेलाव नायब्ला नुयोना, जों बाइबेलनि जागायजेननायाव जों 3 आयदानिफ्राय जों ओरै नायलांबानो माबा जों माबोरै सोरजि जाजेनखो? सुबुं माहारिया जेब्ला मा इसोरनि थिननाय हुकुमखौ जों जेब्ला मानिनायनिफ्राय बारगायाव थांबायमोन, जों दिस'बि जाबायमोन, इसोरनि बाथ्राखौ जों हुकुमखौ मानियाखैमोन, बै समनिफ्रायनो जों मा इसोरनिफ्राय जोङो सेपारेट जाबायमोन, जों इसोरनि बेरेखा जाबायमोन, जों इसोरनिफ्राय गोजानाव थांबाय, गोजानाव आनज्रायलांबायमोन, जोङो गावनि लामा फारसे जों थांबायमोन। जों दासिमबो बेबायदि इसोरनि थिननायनि फारसे नङा, जोङो जोंनि गावनि लामानि फारसे जों थांबायलाङो। नाथाय बिनि फिथाइया मा मोनगोन? जोङो बेबायदि आनज्रायलांबाय थायोब्ला, इसोरनिफ्राय गोजानाव थाङोब्ला, जोङो जोंनि साननाय बायदि, जोङो जोंनि लुबैनाय बायदि जों थाबायलांबाय थायोब्ला, बिनि फिथाइया मा जागोन? थैनांनाय। जों इसोरनिफ्राय गोजानाव जों थांबाय थायोब्ला मा होनना बुंदों? जों इसोरनिफ्राय गोजानाव थाङोब्ला जोंनि जिबनाव मा फैयो? जोंनि साननाया, जोंनि मावनायफ्रा गासैबो गाज्रि जायो, इसोरनि बायदि लुबैनाय जाया नालाय ना। बेनिखायनो पापीफोरनि साननाया, बिखौ मा बिनि सायख'नाया, बिनि जिखिनि आं मावनो लुबैदों, नैबेखौ आं मावनो लुबैदों, बा बिनि मावनायफ्रा इसोरनि साननायनि बेरेखा जायोखाय बिनि फिथाइया जों मा जोबनायाव थैनांनाय। बेनिखायनो बे थैनांनायनिफ्राय जों बारग'नायनि लामाया मोनसेल' होनना बुंदों, जिसुखौ जों नागिरनाय बा इसोरखौ जों नाजावनाय। बे मोनसे नाजावनायनि गेजेरजोंसो मा इसोरखौ मोननायनि लामाया, जिसुनि गेजेरजोंसो जोङो इसोरखौ मोननो हायो, जों बासायजानायखौ मोननो हायो। बेनिफ्राय आं 5 नाम्बाराव लादों, जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय, माने आंनि आरो नोंनि पापनि थाखायसो थैबाय। बेनिखायनो मा होनो? जिसुआ दिनैहाय इसोरनि बिसा होननानै जों साफ्रोमबो फोथायनो हानांगोन। आरो जों फोथायो, आरो जों बेखौबो फोथायनो हानांगोन, सासेल' जायखौ फोथायनांगौ दङ, जायनाखि इसोरजोंहाय जों बे गोजानाव थानायखौ, इसोरनिफ्राय जों सेपारेट जानायखौ, इसोरजों लोगोसे जोंखौ मा ज' खालामनो हाग्रा, गथायसे खालामनो हाग्रा, बियो सोर?
फोरबो जिसु ख्रिस्ट'। जोङो इसोरनिफ्राय सोरजिजेननायाव जों इसोरजों क्ल'ज दंमोन। जोङो मानसिफ्रा पाप मावनायखाय इसोरनिफ्राय जों गोजानाव थांबायमोन। नाथाय बे गोजानाव थांनायखौ इसोरजों लोगोसे जों सरजाबनो थाखाय फोरबो जिसुआल' जोंखौहाय इसोरजों लोगोसे नांथाबनायाव जोंखौहाय बाहागो लाहोनो हायो। बेनिखायनो जों इसोरखौहाय दिनैहाय जोंनि पापनि थाखाय फोरबो जिसुआ थैबाय होननानै जों फोथायनो हानांगोन। कालबारिनि क्रुसाव जोंनि पापनि थाखाय बियो थैनानैहाय जिसुआ थांबाय आरो बियो सोरगोआव थांबाय ना। जोंनि पापनि थैनांगौआ दिनै जोंमोन, नाथाय जिसुआ दिनै जोंनि थाखाय थैबाय। बे थैनायनि गेजेरजों मा खालामबाय? जोंनि सोरगोआव थांनायनि लामाखौ बे दिनैहाय जोंनो होबाय। जोंनि इब्रायारि 10:10 नायब्ला नुयोना, बेयाव लिरनाय दङ, मानोना इसोरनि गोसो बायदि ख्रिस्ट' जिसुआ गावखौ खनसे बुलि होनायजोंनो जों गासैखौबो पापनिफ्राय सख'जाबाय नालाय। जिसुआ गावनि खेबसेल' बुलि होनायजों जों जोंनि गासै पापनिफ्राय जों सख'जाखाबाय। बेनिफ्राय आरो जों जेबो बुलि होनांगौ गैलिया। माथ्र जोङो मा नैबे बुंनायफोरखौ जों मानिनो हानांगोन। जिसुखौ जोङो जोंनि बासायगिरि होननानै जों सिमान लानो हानांगोन। जिसुखौ जों थिनहरजानाय सासेल' बिसारला होननानै जों फोथायनानै लानो हानांगोन। बेबायदि जोङो मा जों इसोरनिफ्राय गोजानाव थानायखौ जों इसोरजों जों खाथियाव थानो हानाय जानांगोन ना। इसोरा दिनैहाय जोंनो जोंनि लामाखौल' होदों, नाथाय लामायाव थाबायनांगौआ आंनि चइस, नोंथांनि चइस। दिनै लामाखौ जोंनो होदों, नाथाय गोबां मानसिया जोंनि बे लामाखौ होदों बयनिबो थाखाय, नाथाय जुदि आं थाङाब्ला बेयाव इसोरा नोंखौ फैनानै बोनानै लांनाय नङा। बयनिबो थाखाय चइसआ जोंनि इसोरनि थांनायनि लामाखौ सायख'ना लानाया नोंथांनि आंनि बिबान, नोंथांनि आरो आंनि बिबान। बेनिखायनो बे लामाखौहाय दिनैहाय संसाराव थानाय समाव जों दिनै इसोरनि लामाखौ मोनबाय। बे मोजां लामाजों जों गुबुनखौबो बोबोनाया जोंनि मोनसे दायित्व। माने जाय लामाजों थाङोब्ला जों जिउनि गोजोननायखौ मोनो, बेखायनो बे लामाखौ जों बयनोबो होनो थाखाय जोङो थाम थिम खालामो। बेनिफ्राय मा खालामनांगोन? बे बासायजानायखौ मोननो थाखायहाय जों दहाय फार्स्टआव बाइबेल भार्स फरायदों, रमारि 10:9 आरो 10। जोङो बे बासायजानायखौ मोनोब्ला जों फोरबो जिसुखौ जों फोथायखाथारनांगोन। मानोना बे फोरबो जिसुनि गेजेरजोंसोहाय जोंनि पापफोरा दिनैहाय निमाहा मोनबाय आरो बेखौ जोङो जोंनि जिउनि बासायगिरि होननानैहाय जों सिमान लानो हानांगोन। जोंनि गथ'फोरखौहाय जों इसोरनि नंगौ लामाफोरखौ जों फोरोंनो हानांगोन। जिसुनि नंगौ लामाफोरखौ जों दिन्थिनो हानांगोन। जों दिनै हयथ' ख्रिस्टियान, जों जोनोमनिफ्राय, आंबो जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान, जों दुगानानै लानो हागौ, नाथाय जों साबेसेया दिनैहाय जोंनि जिबनजों आंनि नंथारगौ गोसोजों आंनि इसोरखौ आंनि बासायगिरि होननानै गनायनानै लानो हादों? जों गावखौ दिनै एसे जों सोंनानै नायोना, जों साबेसे दिनै इसोरखौ नंथारगौ आंनि गोसोजों इसोरखौ बासायगिरि, आं इसोरनि हुकुम बायदि सोलिगोन, इसोरनि थिननाय बायदि आङो जिबनाव दैदेनलांगोन, बेबायदि जों साननो हादों? जों दिनै एसे साननानै नायनि। रेभुलेसन नैबेयावहाय 3:20 होनदों, खोनासं, आङो दरखंआव गसंनानै दरखौ सौदों। सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवब्ला आङो बेजों न'आव हाबनानै बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन होनना बुंदों। दिनैहाय इसोरा फोरबो जिसुआ जोंनि दरखौ थक थक खेवदों, नाथाय जों जुदि दरखौ खेवनानै होआब्ला, इसोरा जोंनि गोसोआव जोंनि गोरबोआव बासा लानो नागिरदों, जों बेखौ खुलिनानै होआब्ला, इसोरा जोंनिफ्राय जुदि जों इसोरखौ बासा होनो हायाब्ला, जोंबो सोरगोआव जेब्ला जोंनि दरखौ जों खेवनो थांगोन, अब्ला जोंबो बेबायदि खेवजानाय नङा। बेनिखायनो जोंनि गोसोजों जों इसोरखौ जों बरायनि, जोंनि इसोरनि हुकुम बायदि जों सोलिनि ना। बेवहाय नुजाहोजानाय रेभुलेसन 3:20 बुंनाय बायदिनो, आङो दरखंआव गसंनानै दरखौ सौदों, बेनिखायनो जों खेवनानै होनो। सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवोब्ला आङो बिनि न'आव हाबनानै बेजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। अब्ला जिसुआ जोंजों लागोसे थायोब्ला जों जिसुनि बायदि सोलिनो हागोन, नङाब्ला जों मालाबाबो हानाय नङा। इसोरा दिनै जोंनि गोसोनि दरखंआव दिनै टक टक सौदों, सौगासिनो दङ। जों साबेसे दिनैहाय जोंनि दरखौ खेवनानै होदों इसोरखौ जोंनि गोसोआव गोरबोआव बासा होनो थाखाय? दिनै मा होननानै जिसुखौ जों जुदि जोंनि गोसोआव जों खुलिनानै होयोब्ला, जिसुआ मा खालामो? जोंजों लोगोसे थाफागोन, जाफागोन होनना। बेनिखायनो जों दिनैहाय मानिनानै सोलिनि, जिसुखौ जों बासायगिरि होननानै जों दिनै गनायनानै लानि, जोंनि गोसोजों, खुगाजोंल' नङा, जोंनि गोसो गोरबोजोंहाय जिसुखौ जों बासायगिरि होननानै लानि ना। बेनि थिन्नायफोरखौ जों मानिनानै सोलिनि। जों साननानै नाय, जों बिनि थिन्नायफोरखौ मोनबेसे जों फालिनो हादों? मानसि दासिदा, सिखाव दाखाव, जों मोनबेसेखौ जों दिनैहाय जों फालिनो हादों? जों साननानै नाय। इसोरा बे सुंद' रावनि सायाव थानानै बुंग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमखौबो बोर होथोंसै। आमेन। थारैनो आं आसा खालामदों बे
गाहाम रावनि गेजेरजों नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि आशीर्बादखौ मोनबाय बेनिखायनो बे इसोरनि आशीर्बादखौ नोंथांनि न'खराव नोंथांनि लोगोफोरनो बेखौ शेयार खालामदो बेनिखायनो अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट होदो आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामदो आं बेखौनो मिजिंथिबाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों